जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जिल्लानि सिङाव बर' मिडियामजों फरायनानै एसएसएलसि आनजादाव टप 10 मोननो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि लादों। मा फोरमायनो? दिनैहाय बाथि खेबनि थाखाय चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बेंटल कलेजनि जि मोनसे अडिट'रियाम बेवहाय जोङो सानसेनि हाबाफारि लानानै जोङो जिल्लानि सिङाव गासै बे बोसोराव मेट्रिक पास जानो हानाय फार्स्ट डिभिजननि गेजेराव टप 10 जि मोनसे सायख'नाय बेखौ जोङो दिनै मान बावदों आरो बरायदों। बे बोसोराव गासै टप 10 पजिशनाव 11 जन फरायसाफ्रा मासि आवग्रिनो हानाय जादों आरो जोङो चिरां जिल्ला एबसु हिसाबै बे मान बावनाय हाबाफारिखौ जों फैबाय थानाय समावबो लांबाय थागोन। दिनै बाव गोबां फरायसाफोरनि नुजाथिनाय कलेज लेभेलनि हाई स्कुल हायार सेकेन्डारि लेभेलनि फरायसाफोरखौ लानाय जादों आरो बाव जोंनि सोलोंथाइजों नांजाबनानै थानाय प्रिन्सिपाल बिथांमोन, फोरोंगिरि बिथांमोन आरो गारजेन बिथांमोनखौबो लानानै जोङो आरो समाजनि मोजां सानग्रा जोंनि आफादफोरनि दैदेनगिरि बिथांमोननि जे मोनसे कपारेसन जों बेखौ लानाय जादों। जों आसा खालामदों जिबायदि मोनसे फिथाइ जोङो लुबैदोंमोन थांनाय समाव जेरै चिरां जिल्लाया जोङो अल आसामाव मोननै बोसोर 2023 आरो 24आव जोङो हाइस्ट मोनसे रेकर्ड खालामनो हादोंमोन कनजिकिउटिभलि मोननै इयार। नाथाय बे बोसोराव जों हायासै, थांनाय बोसोरावबो हायासै। थांनाय बोसोराव अब्लाबो जोङो बिटिआर रिजनाव टप पजिशनाव मोनदोंमोन। खिन्थु एबार बोसोराव जोङो माने दुखुनांथाव जाहैबाय, नाजाबाबो हायासै। गोबां खारन थागोन, जाय खारनफोरखौ जों दिनै एक्सप्लेन खालामनायनि प्रयोजन जाबाय। जोङो बयबो गारजेन फोरोंगिरि आरो जों आफादफोरा जों बेनि सायाव दायथ' दङ, बेखौ जों उननि समाव लांबाय थागोन। एबारहाय जोङो मा खालामनो हादों, बाहाय जि मोनसे लुबैनाय बायदि मोनसे एक्सपेक्टेसन मोनसे रिजाल्टखौ मोनाखैब्लाबो जों मोनसे प्राउड फिल खालामनो हादों। खारना जाहैबाय अल आसाम बर' बिजोंनि जि मोनसे माने टप पजिशन दुलाराय बर' फरायसा देरहासार कमल कुमार बान्था होयो अल आसामनिफ्राय बर' बिजोंनि। बेवहाय चिरां जिल्लानिफ्रायनो जोंनि सासे फरायसाया सोमावसार बसुमतारिया 89% लानानै माने जाफुंसार जानो हादों बा टप पजिशनखौ बिथाङा दखल खालामनो हादों आरो बेनो बर' बिजोंनि बयनिख्रुइ बांसिन। बिथाङा एक्सुवेलि प्राइभेट स्कुलनिफ्राय फैदों, जोंमा रेसिडेन्सियेल बड' मिडियाम फरायसालिनिफ्राय, बे प्राइभेटनिफ्राय। आरो गुबुन मोनसेखौ जोङो गोजोन बावदों, जिहेथु सरकारि स्कुल दं जोंनाव बर' बिजोंनि, सरकारि स्कुलनिफ्रायबो जोंनि चिरां जिल्लानिफ्रायनो अल आसाम बर' बिजोङाव हाइस्ट नाम्बार मोननो हादों। बिथांनि मुङा जाहैदों स्वर्नलता नार्जारि। बिथाङा 87.83% लानानै उथ्रिनो हादों आरो बिथाङा टिएमसि दक्षिन बिजनि हाई स्कुलनिफ्राय हादों, बिजनि साब डिभिजनाव। दा बियो जोंनि थाखाय गोजोनथाव रादाब आरो बिथांमोना जोंनि ओनसोलनि बा जोंनि जिल्लानि थाखाय आरो गासै बर' बिजोंनि फरायसाफोरनि साफा साफा रल मडेल जागोन, जों बेखौ आसा खालामदों। गासै जाफुंसारनाय जोंनि फंबाय बिनानाव स्टुडेन्टफ्रा इयुननि जि मोनसे थांखि मिजिं बेखौ सोलोंथाइनि गेजेरजों गोब्राब नाजानायनि गेजेरजों मोनफुंनो हाथों, आं बेखौ इसोरनि खाथियाव आर'ज गाबबाय। दा दिनैहाय चिरां जिल्लाया गासै रिजाल्टनि जे मोनसे स्टेटास बेखौ नायोबा जोङो एसे गाहायावनो फैदों आरो गाहाय फैदों होननानै जोङो बेबायदि फ्रास्ट्रेसन जानायनि बाथ्रा गैया। जोंहा दायथ' दङ, जों आफाद हिसाबै बेनि गासै सलुसननि बाथ्राखौ लानानै मेजारमेन्टनि माखासे बेबस्थाखौ लानानै जोङो फैबाय थानाय समाव जों मोनफ्रोमबो फरायसालियाव जों भिजिट खालामगोन, फोरोंगुरु बिथांमोनजों जों रायज्लायगोन, गामि गामि थांगोन, बिमा बिफाजों रायज्लायगोन, फरायसाफोरजों जोङो रायज्लायगोन। जोङो जाफुंसार जानांगौबा, मोजां मोनसे क्वालिटि इडुकेसनखौ मोजां मोनफुंनांगौबा जोंनि थांखि आरो नोजोर, जोंनि जि मोनसे स्ट्रागोलफ्रा, जोंनि प्रिपारेसनफ्रा माबायदि जानांगोन, दिनैनि एग्जामिनेसननि जि पेटार्न, कुइसननि पेटार्न, दा बेयो जिहेथु सोलायबाय थादों। गोदान गोदान बाहाय माखासे पलिसिफ्रा दिनै एडाप्ट जादों नेसनेल लेभेलाव, स्टेट लेभेलाव। दा बे थासारिफोरजों निउ पलिसिफोरजों जोङो बोरैहाय स्टुडेन्टफ्रा एडजास्ट जानानै गावनि हायार इडुकेसनखौ क्वालिटि भाबै लानानै थांनो हायो, बेखौ निस्सय दिनै जोङो मोजाङै सावरायलायनांगौ दं आरो लांनांगौ दं। बेनि थाखाय दुलाराय बर' फरायसाफोरा जों जेब्लाबो रेडि।
मख'नो गोनांदि नोंथांनि नैबे हाबाफारिया मोनसे फरायसाफोर आरो दिथागिरिफोरनि गेजेराव थुलुंगा खांनाय गथ'फोरखौ फरायसाफोरखौ मेगन बेखेवना होनायनि मोनसे गुदि थांखि स्पेसियेलि दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जि जोङो फरायसाफोरजों बोसोरफ्रामबो जेब्लायबो सोलोंथाइखौनो जोङो गुदि खालामनानै जोङो जि मोनसे आफाद हिसाबै जाथि दानायनि जोंनाव जि मोनसे दायबद्धता दं जोंनाव दायित्व दं आरो दिनैनि दिनाव जों नुबाय जे जायखिजाया बेक्तियानो जा न'खरानो जा समाजानो जा हारि हादरानो जा गसंथानांगौबा थांनानै थानांगौबा सोलोंथाइनि बाथ्राखौ जों गारनानै जानाय नङा दा बेनिखायनो सोलोंथाइखौ लानानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे गिबि जों मोनसे इनिसियेटिभ मोनसे मिशन प्रजेक्ट लादों जे जोङो बर' स्टुडेन्टफोरखौ दिनैनि जुगाव गावनि लाइफखौ सेटेल खालामनो प्रफेसनफोरखौ जों थिग खालामनांगौ थाखाय जोङो सोलोंथाइखौ लानानै थागोन जोंनि समाजा जोंनि गार्जेना ससाइटिया सोलोंथाइनि सायाव बे लेभेलसिम सांग्रांथि गैया बेनिखायनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा गार्जेनफोरजों थानानैबो जों सोलोंथाइनि सांग्रांथिखौ होदों फरायसाफोरखौ लानानै दिनैनि जुगाव केरियारनि बाथ्राखौ लानानै जों सावरायदों क्वालिटि इडुकेसननि बाथ्राखौ लानानै सावरायदों फोरोंगिरि सारमोनखौबो जों खावलायदों जे दिनै जों फरायसाफोरखौ माबायदि जों जोथोन लानाया प्रयोजन दं सोलोंथाइनि फारसे जों माबायदि जोंहा दायित्व दं समाजा बे बाथ्राखौ जों सावरायदों दा मानोना सोलोंथाइखौ लानानैसो जोङो बै इयुननि सिमांफोरखौ बेक्ति फरायसाफ्राबो लांनो हागोन न'खर समाज दानायाबो जागोन हारि दानायाबो जागोन आरो बेनि थाखायनो जों दुलाराय बर' फरायसाफोरा जों समाजाव सोलोंथाइनि फारसे जेब्लायबो जोंनि जि इनिसियेटिभ जोंनि जि मोनसे बेबस्था बियो लागातार थांबाय थागोन